সোনকালে ওলাই যায় এইখন ঘৰৰ পৰা তই মোৰ স্বামীক ফুসুলাই বিয়া পাতিলি মাৰি পেলালি সোনকালে ওলাই যা এতিয়া ওলাই যা যা ওলা এতিয়াই ওলা Nita? Oi Nita! Nang duku janang ade. Nang kobo ongenang. Laji asini ngapa? Bisip sa takananai? Berelailanai? Gaun bisa sesuatu kau hawa kalam na? Godai lana? Ci. Godai sedapko boro rawau खोमोर. अब्लासो आं गदाय लानाय नङा आरो आं सासे लाबावगोनसो हा नोंहालाय खबर गैया दबर गैया माब्लाथो फैब्रबलायखो आइ आंखौहाय दा बुं आं नोंनि फिसामोनब्ला नों आंनि बिमाखौ बुथारनाय नङामोन मा सोर बुथार नै बे रुमाव आंनि आइया नोंनि थाखायनो गावखौ बुथारनानै लाबाय मा बुंदों नोंलाय Nita नों मानो बिदि खालामखो नोंखौबो अनगोन होनखादोंमोन ना आङो सालि आंनि बिमाखौ बुथारगोनखौ सुनि थानो मोनो जादों न'आव ओंखारलां आंनि सुनि मा खालामनो जाखोलै सुनि आंनि बिसिखौ बुग्रा नों नों सोरखौ सोर जाहोदों आं सोर जाहोदों बेखौ बुजिनो रोङाखै आं सासे सुजाय जानानै थाबाय आरो नोंबो दिनै फैबाय आंनि थाखाय ओंखारलां होनदों बेवहाय नोंनि जायगा गैया ओंखार